खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे खुंगा 8थि 3 बोसोरारि जथुम्माया सोलिगासिनो दं। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हग्राजुलि ओनसोलनि संबोराय फोथाराव 19, 20 आरो 21 जानुवारि खालारखालि सानथामनि हाबाफारिजों हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो आरो खुंगा 8थि 3 बोसोरारि जथुम्माया सोलिगासिनो दं। नैथि साननि हाबाफारियाव फुंबिलि आरज आरो बाथौ धोरोम सिबिनायजों खोमसि फोथायनाय आरो समाजनि गुलाय गुजाय आसार खान्थिखौ बोस्रांनो हानाय आयदानि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बेनि सायाव बाथौ धोरोमनि गोथार फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय आरो बारग' बिबानगिरिफोरनो मान बावनाय, बिसम्बि बेखेवनायजों लोगोसे लाइमोन आरो माइनाव आफादनि गेवलां मेल हाबाफारिफोरबो लानाय जायो। हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि भबानि उजिरनि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी बिथाङा आरो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि लोक्षिराम बसुमतारीया आरो थांखिजानाय बुंथिगिरि महरै सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बुंथिगिरि मिनुति स्वर्गियारिया बाहागो लानायजों लोगोसे सनितपुर जिल्ला आरो बियाबनि गोबां बिबानगिरिफोराबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लायो। गिबियावनो रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। हग्राजुलि बियाब बे बियाबनिनो खुंगा 8थि 3 बोसोरारि जथुम्मा लोगोसे आरो रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो बे समनिनो बे हाबाफारिनो दिनै लाइमोन आरो माइनाव आफाद हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोननि गेवलां मेल, बे गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनो हानानै खुब गोजोननाय मोनदों। मानोना दिनै सिगाङावनो जोङो साबायखर बावनांगोन बे अरनबारिखौ एवस्रांनानै जायफोर बिथांमोना गामि गायसननानै बाथौ धोरोम समाज बेबस्थाफोरखौ जौगानाय आरो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो मुलुगाव गावखौ गायसननो बा बर' हारिखौ सिनायथि होनायनि जाय बिथांमोना सिन्था चर्चा खालामनानै अरनबारिखौ एवस्रांनानै गामि गायसनफैबाय, जायफोर बिथांमोना रुंसारि जालांबाय आरो जायफोर बिथांमोना थांनानै दङ बिथांमोननिसिम गिबियावनो आङो लाइमोन आफादनि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोदों आरो बावहाय जोङो लाइमोन आफादनि जानानै खुब गोजोननाय मोनदों। बिथांमोना धोरोमारि थुनलाइ जौगानायनि मोनसे बिथिंखौ लानानै धोरोमारि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि बे बिथिंखौ लानो हादों। दा जोङो बुंनो हायो मा धोरोमनि गेजेरजों गावनि जिउखौ दाफुंनो हायो, जे जोंनि सिजौआरि गियाननि गेजेरजों लाइमोननि जिउखौ दाफुंनो हायो। जायफोर लाइमोन बिथांमोनखौ जोङो धोरोमारिनि गियान गैया बा सिजौआरिनि गियान गैया, जोङो बिथांमोननि जिउखौ जोङो सिलिंखारबो जानाय नुदों। जेरै जोङो ड्राग्स जानाय बा निसा बुस्थुफोरखौ लानानै आनज्रायलांबाय थानाय, बेफोरबायदि मोनसे बिथिंखौ जोङो नोजोर होयोब्ला नुनो मोनो जायफोर लाइमोनफ्रा बा जायफोर सुबुंफ्रा धोरोमजों खाथि सोमोन्दो गैया बे बिथांमोनानो बेबायदि जौ निसा बायदि लानाय बिथिंजों थांनानै जिउखौ, न'खरखौ, समाजखौ फोजोबस्रांनायनि मोनसे बिथिङाव जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोङो बे समाव जोंनिफ्राय खावलायगोन मा जे धोरोमारिनि मोनसे सावरायनाय आयदा हाबाफारिफ्राव गासिबो लाइमोन बिथांमोना फैनानै बाहागो लाफैनांगौ, जोंनि बाथौ सिबियारिफ्रा फैनानै बाहागो लाफैनांगौ आरो जोंनि बाथौ धोरोमखौ जौगानायनि हाबा मावनांगौ, समाज जौगानायनि हाबाफारिखौ मावनांगौ। बेखौ मोनसे जोंगा मागा हाबाफारि होननानै साननानै लानांगोन। मानोना 2000 मायथाइयाव गायसनजानाय हग्राजुलि बियाबा दिनै फैयै फैयै 25 बोसोराव आगान होबाय। बिथांमोना रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंदों आरो बेयावनो लाइमोन आरो माइनावनि गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोनायाव ओरैबायदि गोजोननाय मोनदों। बियो 25 बोसोराव जि थांखिखौ लानानै बिथांमोना गायसनदोंमोन, बेयाव दिनै लैहोर लैहोर फैनाया बेखौनो फोरमायदों जे बियो मोनसे हग्राजुलि बियाबनि देरहासारनायनि मोनसे बिदिन्थि। जेराव जोङो गोदो फैयोब्ला बे हालामाव नुयोमोन बिफां लाइफांजों बुंफबनाय, आन्डार डेभेलप, जौगाखांनो हायै, जिराब जिथाब गाननाय जोमनायखौ थानाय
जोङो नुनो मोन्दोंमोन नाथाय बेयाव फैनानै ओरैबायदि नुदों जे माइनावानो जा गागिफोरानो जा लाइमोनफोरानो जा ओरैबायदि खौसेथि बाहागो लादों माने बिथांमोननि मोखांखौ नायोब्लानो नुदों जे बे हालामा गोबां जौगासारनाय आरो बेनि गेजेरजोंनो बे हालामनि राव थुनलाइ धोरोम आसार खान्थि गासिबो थांनानै थागोन आरो बे बिथिंजोंनो बे आसार खान्थिजोंनो बे हालामा जिहेतु पृथिबियाव जे बर' सुबुंफोर दङ मुलुगाव जे बर' धोरोम दङ बाथौ धोरोम दङ बेखौ बिथांमोना लाखिलांनो हागोन आरो देरहासार जालांनो हागोन बे बिदिन्थिखौ बे नोजोरखौ नुनो मोनदों। फोथायनायनि सायाव आथिखालाव मा थासारि दङ सिगांनि बायदिनो फोसाबनाय फैबाय मोनसे समाव आङो सनितपुर जिल्ला लाइमोन आफादनि आफादगिरिमोन बै समाव बे हालामाव दायना बुथारनाय दायना दायनि फोथायनाय बे हाबाफारिया दंमोन दासिमबो जोङो सम सम खोनानो मोनो नाथाय फैनानै दिनै ओरैबायदि गोजोननाय मोनदों बैफोर गामिनिफ्रायबो लैहोर लैहोर फैदों थामहिनबा आङो सोंस्लुनानै बेखौनो मोनदों दैदेनगिरिफोरा बेखौनो फोरमायदों जे दायना दायनि फोथायनाय खोमसि फोथायनाय बैफोर खोमसि फोथायनायफ्रा दायो एसे एसे जोबस्रांलांबाय आरो मोनसे गोग्गो समाज दानायाव गावनि गथ'फोरखौ सोलोंथाइ होनायाव आरो मोनसे गावसिनि आर्थिक अबस्थाखौ गोख्रों खालामनो बिथांमोना नाजादों बे बिबुंथिखौ बिथांमोननिफ्राय मोनदों आरो आंबो बेखौनो खावलायदों जे जोङो बे नोजोरजोंनो आवगायोब्लानो जोङो देरहासारगोन खोमसि फोथायनायखौ जोङो लाबाय थायोब्ला जोंनि हारिमु जोंनि हारि जायखौ माहारियारि आफादा फोथांनो नाजाबाय थादों बे जोबस्रांलांगोन होननानै बेखौनो खावलायदों आरो बिथांमोना दिनै जानजि खाफ्रानायखौ नुनो मोनदों। आं गासैखौबो बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय साबायखर बावनाय थाबाय। दा क'क्राझारनि बे आब्दुलारि बाथौ गौथुमा सानथामनि हाबाफारि लानानै मोनसे रुफाथि मायथाइ फोरबो खुंनाय हाबाफारि जागासिनो दङ। बेयो मैयानिफ्राय दिनै नैथि खेब जाबाय आरो बे हाबाफारिया गाबोनसिम थागोन गाबोन गेवलां मेल। दा बे समाव जोंहा सोलिगासिनो दङ बे समाव जोंहा दिनै फुंनिफ्राय गोबां हाबाफारि जेरैहाय गोथैसि बावनाय फिरफिला बिरहोनाय बिब्दिनो बान्था राननाय बिदिनो जोंहा बिसिम्बि बेखेवनाय गोबां हाबाफारि लानानै दिनै दा बे हाबाफारिया जागासिनो दङ। लोगोसे 11:30 जोंहा गेवलां मेल जागोन लाइमोन आरो माइनावनि जोंहा दासान्दि जोंनि गेजेराव आलासि बिथांमोना सफैनानै दङ। बे मेहेरगोनां बे हाबाफारियाव गोबां खाथि खालानि रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों। माने लामा सामा सौसिख' हायै दिनैनि बे हाबाफारिया मेहेरगोनां जादों आरो आं खावलायनो सानो बे हाबाफारियाव मोनाजासिम बयबो लैहोर लैहोर फैगोन आं बेखौ आसा फारिदों आरो मिजिंथिनाय थादों। लोगोसे गाबोननि खुंनो लानाय बे गेवलां मेल बेबो मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै आङो आंनि आरसिनि आफादगिरि जानानै बेखौ खावलायदों। बयबो माने बेवहाय बाहागो लागोन आरो जोंनि बेवहाय सफैनो गोनां गाहाय गाहाय आलासि बिथांमोनाबो सफैजोबगोन आरो रोखा जाखाजोब्बाय। आं बेखिनिखौ दिनै बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननिसिम आं बेखौ फोरमायनाय जादों।